बिटिआरआव साइनबोर्ड बोख्लायनायनि दुंहाव थासारि बनसुआ बर' रावजों लिरै साइनबोर्डखौ खोमोरदों। बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि बिजनीआव आसुनि मददगिरिफोरा सरकारि मावखुलियाव असमिया रावजों लिरालासे बर' आरो इंराजि रावजोंल' लिरनाय बेनारखौ बोख्लायनायनि उनाव दिनै क'क्राझाराव बनसुनि गोख्रों फिनजाथाय। बनसुनि मददगिरिफोरा दिनै क'क्राझार इरिगेसन अफिसाव बर' रावजों लिरालासे इंराजि आरो असमिया रावजोंल' लिरनाय मावखुलिनि साइनबोर्डखौ थांनानै खोमोरहैयो। खोमोरनायनि उनाव बनसुनि गोख्रों बिबुंथि, गावारि एबा सरकारियानो जा, गासिबो दखान एबा इनस्टिट्यूशनानो जा, बेयाव जोंनि बर' रावजों लिरनाया थानो नांखागोन। बिटिआरनि सिङाव थानाय गासिबो गलाफोराव असमिया आरो इंराजि रावजों लिरनाय साइनबोर्ड बेनारफोरखौ सोलायनानै जोंनि बर' रावखौबो लिरफानांगोन होननानै बनसुआ गोख्रों बुंथियो।